बेयो जाबाय जोंहानि न'आव खेराइ फुजा होनाय आरो नैबे जालु फुथुलि दङ ओमफ्राय नैबे दा दौदिनि मोसानाय आंथ' थांनाय जादिया नालाय बे टाइमाव जोंहाथ' खैफोद जादोंमोन इयाव थांनाय जादिया ओमफ्राय जोंनिफ्राय भिडिअ बानायना हरदोंमोन आरो इखौनो देखायनि आं नोंथांमोननो एसे गाव थांनानै भिडिअ बानायनाय बायदि जाया नालाय लोगोफोर गुबुना भिडिअ हरनाया ओमफ्राय जि एसे हायो जि एसे हरदों इखौनो देखायगोन आरो लोगोफोर बोरै बोरै जानाय बेखौनोथ' खोन्थानो जोबनो हाला आङो फुजाखौ मानोना गासैखौबो थिखांजोबनाय जायाखै नालाय दा दौदिनि मोसादो मन्दिराव इनिफ्राय जालु फुथुलि हाबाखौ एसे देखायगोन आरो नोंथांमोना नायलांबानो ओमफ्राय लोगोफोर नैबे जालु फुथुलि न'खराव जायो आरो खेराइया जाबाय मन्दिराव मोसाबाय दं खेराइया मैया हरनिफ्रायनो मोसायो ओमफ्राय नैबे जालु फुथुलिया फुङाव मोसाबाय दा मोसायगोन आरो लोगोफोर बुरैफोरा मोसाबाय दङ बिदिनो गाजा गोमजायै फुजा होनानै थाखायो जाय जायहा बिदि फुजा होयो बिसोरथ' मिथिखायो